Good morning लोगोफोर ने गगा मोनसोदो लोमजासोदो गुजुनाय जासोदो दिनै आंखौसो माबा स्कुलाव थांनो लिंबाय थादो आंहा लोमजादों गगा मोनसोदो थांदो थांदो थौदो Ê, xuống ra. Thì ra đúng không ạ? Mau qua mà bắn thằng nào đó. थाङा थां टाटा टाटा हो टाटा हो लोगोफोर नैया दिनैया मा खालामबाय थादों मा गेलेबाय थादों मोनानि सेन नायलायनोसै जोंहा ओंखाम संना जालायनो नायनो फैदों आरो लोगोफोरनि जोंहानि न'आ बायला जिलासो ini हाखर फिसा दङ नाबो हेगारनो हाया माबो हेगारनो हाया जेंनाफोर मोनजायो दै रानबाथाय एकदम दै गायै गायै गगा मोनसोनाय जाबाय थफ्लं थफ्लंनो दंफांफोराबो गिदिर गिदिर फानना जाबाय थानो गोनां जायो ओइ दिहुनबायनो मानिना मानिखा खोमा मानिना मानियानो दं एकदम मानिना मानिल'खा दैया रानजोब्बायलै ना बोहैबाय थानांगौ बोहैबाय थाबासो बाय दाङो दा हर अखाबो बायनांगोन र' दैयाथिं दुब्लियानो जोंहा हाखर मोननै दङ मानो ओइ सांग्रा हाबा जाजोबगोनसो दं लादो बेखौनो जालाबानोसै बाथोन जानोबो नोंसोरो देनानो नायानो गैथाराय नायानो गैथाराखै इथिं मालाय आइयाव खुसिया मोनदो दाख्लै हाखरा मोजां सा खुसिया नांनायनि मानो साफै नोंसो सानो रोंगौ आं साफेराखैनो आंनाखौ बारा जायाना खम जायो नों बारा जायोना ओंखायनो साना जानो गोनां जायोलै नोंसोर नानि अस्थाद गोजाना थाइजौआ दाबो थायानो दुलुआ सेन साबाय थादों आं नायबाय थादोंलै नेनानै केमेरा गोरै खानि सिखाव फैदो इनि ओइ थां टाटारि टाटा थां थांना बुंखादो फैबाना नेयालासिमोन फाइबानो नोंखौ बुखागोन आं टाटारि थां नै दा लोगोबो साखांबाय आरो थांसै ओमफ्राय दिनै आथिं नै मा खालामफैदों दैया थां सेनखौलाय साखांबायमोन दुलुआ दा खुसिया मोनो ना मोना बेनिफ्राय खाफालावसो दंसै आरो दाख्लै खिन्थु मोन्दोंमोन मासे मोन्दोंमोन ना बेथिंबो हाखराव साबा मोनगोन ना मोना सारबा सोर दङ आसोल दङ ओमफ्राय फे जागासिनो आथिं आखाइ थांदो माबार आथिं आखाइ थांसै आरो लोगोफोरनि मबाइलाव टप थानांगौ दै सिङाव टप थांबाथाय आइफन गिदिर मोनना लांदों नामा जोंना गिदिर अटप सुप नङा नायो दोनजोबखै जागाखौ एकदम अखा बार लेथ्रा जाखायो संनानै लाहार फाहार खालामबाय नै अर जरायनोसै उथ्रिथों खालामदों आरो थ' लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय आरो दिनै बाय सर्ट बानायना दोननाय जाबाय नोंथांमोना अननानै लाइक खालामना हो शेयार खालामना हो साबस्क्राइबथ' खालामथारनांगोन